गोजोन्थों आंनि मुङा लिअ हाजवारि अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशननि आङो प्रेसिडेन्ट बर्तमान ओमफ्राय आंजोंहाय नुजाफैदों बेवहाय 8था क्लाबनि हल ओभार बिटिसिनि 8था क्लाब जितु मटरसाइकेल क्लाब दङ बिथांमोन चिफ प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दंफैयो आरो बेवहाय मिडिया चेनेलनिफ्राय नुजाफैनो हानाय जायफोर बेयाव दंफैयो नोंथांमोनखौहाय आंनि एजेन्डाखौ बुंनायनि सिगां आङो साबायखर होबाय दिनैनि एजेन्डाया जों राइडार्स हिसाबै जों बिटिसि ओनसोलावहाय जितु 8था क्लाब दङ जों मा मावगासिनो दङ मा मावबोदों जोङो 8 बोसोरनिफ्राय बिनि सायाव एसे फोरमायनो सानदों आरो बेजों लोगोसे जितु रिसेन्टलि दिनैनिफ्राय सप्तानै सिगां ससियेल मिडिया हेन्डेल जेरै फेसबुक इन्स्टाग्रामावहाय जोंनि एक्टिभिटिसखौ लानानै एसे कन्ट्रोभार्सि फैदोंमोन बेखौ बिनि जुनैबो जों एसे क्लेरिफिकेसन होनो दिनैहाय जथुमा जादों दा राइडार्सफोर बुङोब्ला स्पेसिफिकेलि अल ओभार द वर्ल्ड बे मुलुगावनो दङ दा जोंनि बिटिसियावहाय राइडार्सफोरा बेखौ एडभेन्चार हिसाबै माब्लानिफ्राय जागायजेननाय हमनो थाङोब्ला गोदोनिफ्राय दंब्लाबो बै समावहाय सिटुएसनफ्रा एथ'ग्राब थिग नङामोन दा थांनाय 6-7 बोसोरनिफ्राय जोंनि राइडार्सफोरा एक्टिभ जागासिनो दङ राइडार्सफोरा क्लाब दागासिनो दङ दा जोङो गुबुन गुबुन खामानि मावो हमनानै ला जों इभेन्ट खुङो बेजों लोगोसे जोङो आरोबाव आलदा आलदा खामानि जेरैहाय ब्लाड डनेसन खालामो प्लान्टेसन दंफां लाइफां गायनाय बेफोर खामानिखौबो मावो आरो बेजों लोगोसे आलदा आलदा क्लाबफोरा गावबा गाव केपासिटियावहाय हमनानै ला दुरान कापआवबो मोनसे क्लाबा हेल्प खालामदोंमोन बेजों लोगोसे 2023 आवहाय जितु एभिक्सन जादोंमोन बेवहायबो रिलिफ सार्भिस हैदों बिनि सिगांबो बोसोरब्रै सिगांबो जेब्ला मंगलिया होननाय जायगायाव बिजनि खाथियावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्ला दैबाना लोमदोंमोन बेयावबो रिलिफ सार्भिस हैदों बिदिनो आरो वर्ल्ड एनभायरनमेन्टेल डेआवहाय सेपलिं डिस्ट्रिबिउसन फुलि राननायबो बिदि खामानि मावो दा एज ए राइडार्स जोङो दासिम सिरि सिरि खामानिखौ मावफिनगासिनो दंमोन जोंनि थाखाय बेफोर इभेन्टफोरा मोनसे रेभलिउसन साइलेन्ट रेभलिउसन जों राइडार्स हिसाबै जों गावबागाव गासिबो गावबागाव सोरबा बिजनेस मावो सोरबा साख्रि मावो गावबागाव फैसा खामायनानै जोंनि जितु पेशन जायगा बेरायनाय मटर साइकेलजों जोङो आलदा आलदा जायगायाव थाङो दा बेजों लोगोसे जों समाजनो मा होफिननो हागोन बेफोरखौ ओंथि लानानै जोङो बिदिनो माल्टिपल बिदि इभेन्ट्स बोसोराव खालामबाय थायो आरो दा जितु रिसेन्ट कन्ट्रोभार्सि जादोंमोन ससियेल मिडियायावहाय सानै साथामसो गथ' बिसोरो एसे मोनसे फिसा क्लिप जितु 4th एडिशन बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय 4th एडिशननि मोनसे फिसा क्लिप बेखौ लानानै एसे दुखुनांथाव खामानि मावदों आरो बिसोरो गुदि बिजौ बे इभेन्टआव मा जादोंमोन बेखौ मिथियालासिनो सोंफुआलासिनो बिसोरो किसुमान गाज्रि लेंगुवेजजों मिसकनसेपसन क्रिएट खालामदों आरो दा जों बिसोरनि नामखौ लानो थाङा खिन्थु बेयावहाय जों मा बुंनो थाङो आं मा बुंनो सानदों आरोखि जे समा सिगांनि बायदि नंला ना दिनैनि दिनावहाय आखाइ आखाइ मबाइल दङ गावबा गावनि पार्सनेल एकाउन्ट्स थायो बेफोरखौ जोङो दा जों साननो गोनां माब्रै जों बे मिडियाफोरखौ बाहायो जाय गथ'नि भिडिअखौ होदोंमोन बेजों जों पार्सनेलि रायलायनानैहाय बे गथ'आबो गावनो बुजिखादों जेबो नङा आदा बे मोनसे मिसकनसेपसन क्रिएट खालामदों गाव हेपि अनलि बे समावहाय जेब्ला कमेन्ट्सफोरा फैबाय थादोंमोन बे गथ'आ बुंदों आरोखि आं जेबो एफेक्ट जायाखै खिन्थु बे समावहाय कमेन्ट्सफोरखौ नायनानै एग्जाम सोलिगासिनो दंमोन आरो
दा बे एग्जामावहाय एसे प्रेसार गोग्लैदों स' जों सानो जे दिनैनि दिनावहाय डिजिटेल वर्ल्डआवहाय रिस्पन्सिबलि जों बै जायफोरा लिरदों बेखौल' नङा एज ए होल जोंनि बर' समाजखौ जों बुङो आरोखि रिस्पन्सिबिलिटि जों बेफोरखौहाय बाहायनांगौ दा बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय मोनसे इभेन्ट जिथु जों खुंबोगासिनो दं 2020निफ्राय इट्स द अनलि इभेन्ट जों प्राउडलि बुंनो हायो जेखौ जोङो बोसोरबा उइदाउट गभर्नमेन्ट सापर्ट उइदाउट फान्डिं एक्सटार्नेल फान्डिं बेफोरखौ लायालासिनो जों गाव फैसा जमा खांलायनानै जि गामि ओनसोलाव जों टाउन सहराव खालामा बे इभेन्टखौ गामि गोथौआवसो थांनानै जोङो इभेन्टखौ खालामहैयो टुरिजम प्रमोट खालामो आरो बे इभेन्टआवहाय जोङो मा खालामो रायजो राजाफोरखौ लाफानानै खालामो रायजो राजाफोरजोंहाय जोङो गामियाव थांनानै बै जायगाखौ लानानै बिसोरनिफ्राय एनअसि लाग्रोयो बिसोरखौ बुजायो ओमफ्राय बे इभेन्टआव मा जायो आलदा जायगानिफ्राय दाब जायगानिफ्राय राइडार्सफ्रा फैयो इनफेक्ट जोङो नुनो मोन्दों जाय इन्टारनेसनेल राइडार्सफोर फैदों बेयाव भुटाननिफ्राय फैदों नेपालनिफ्राय फैदों इन्डियानिफ्रायथ' अल अभार इन्डिया नर्थ साउथ वेस्ट इस्ट गासै फैजोबखादों बिसोरखौ जों मा खालामो बिसोरखौ जों साननै माबोरै बरायो जोंनि कालचार जिथु मोसानाय दामनाय देनाय जानाय लोंनाय बेफोरखौ जों बिसोरनो देखायो साननै प्लास जोंनि जिथु हारिनि जायगाखौ लानानै खाथि खालानि मानसिफोर जों इन्टारेक्ट खालामहोयो जोंनि एकमडेसन जोंनि हस्पिटालिटिखौ जों देखायनो नाजायो आरो बिनि गेजेरावनो बै मोसानायखौहाय मोनसे फिसा क्लिप लानानै जों गुदि बिजौ मिथियाब्ला बिदि कमेन्ट पास खालामोबा बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा दा बुंनो थाङोब्ला अल अभार इन्डिया मोनसे राइडार्स मिट दङ जिथु जों सबसे माने पुरुना ओमफ्राय बिगेस्ट स्केलावहाय जायो बेखौ जोङो बुङो राइडार मेनिया बिनि नेक्स्टआनो दङ मोनसे इभेन्ट जिथु नर्थ इस्टआव जायो जोंनि नर्थ इस्टआवहाय नर्थ इस्ट राइडार्स मिट होननाय जायो NERM दा बिनि 3 नाम्बारावनो जोंनि BRMआ दा सफैगासिनो दङ बुंनो थाङोब्ला बेजों लोगोसे नट अनलि BRM बड'लेण्ड राइडार्स मिट बेजों लोगोसे जोंनि आरोबाव आलदा मोननै मोनथाम क्लाबा आरो मोनसे इभेन्ट खुंबावदोंमोन दैजिं राइडार्स मिट होननाय जोंनि थाखाय आरो नै थांनाय बोसोरावनो बे बोसोरावनो आरो मोनसेबाव इभेन्ट जाबावदों आसाम राइडार्स मिट होननाय जोंनि बे फिसा ओनसोलाव BTC आवहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जे जोङो गासैखौ लानानै हिसाब खालामोब्ला 9था इभेन्ट जों खालामनो हादों जितु हल आसामानो खालामनो हायाखै दा जोंनि थाखाय एक्चुअलि जेसेबां इभेन्ट खालामनो हानाय जोङो इसेबांनो मानसिफोरखौ लेंहरनानै जोंनि जायगा देखायनो हानाय जोंनि मानसिफोरजों जोंनि कालचारजों इन्टारेक्ट खालामहोनो हानाय थ' एक्चुअलि जोंनि थाखाय बे गोजोनथाव बाथ्रा ना जोंनिफ्राय थ' बेफोरखौ बुंनानै जेनेबा आंनि साइडनिफ्राय जितु इरेसपन्सिबल इउज अफ ससियेल मिडिया बेफोरखौ जोङो रिस्पन्सिबलि बाहायनो सेस्था खालामनांगौ जोंनिफ्रायबो सासे सानै बिदि सुबुंफोरा बिदि कमेन्टस होबा जोंबो दिनैनि उनावहाय जों एक्सन लानांगोन जागोन स्ट्रिक्ट लिगेल एक्सन लागोन जोङो खारन जोंना आब्रा होननाया अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशना बे सिम्पल मोनसे माबा नङा एस'सिएशन नङा इट्स ए भेरि अर्गानाइज्ड एस'सिएशन प्रपारलि स्ट्राक्चार्ड आरो जोङो बेखौहाय समाजनि मावनोसो जों नाजागासिनो दङ बेवहाय सोरबा जुदि हेंथा होयोब्ला जोंबो सिरि थानाय नङा उनावहाय दा बेखौ बुंनानै जेनेबा आं जि बुंनांगौ दंमोन बेयावनो फोजोबनोसै बे चेन्ज जालांबाय थागोन समजोंहाय जेनेबा जोंबो सानो आसा खालामो जे रायजो राजाफ्राबो बुजिलांगोन जोंनि मावनांगौ जि दङ जों मावलांबाय थागोन नांलाय खमलायालाय बोराबलायनायलाय जेरावबो थाखायो गावबागाव न'खरावबो थाखायो बिनि गेजेरजोंनो जेनेबा जों बांद्राय जुदि बिदि हेंथा होयोब्ला जों एक्सन लानाय जागोन आरोखि खिन्थु दासान्दि जों आलो गोजोनै मावलांगासिनो दं इनफेक्ट जोङो बोसोरबानि उनावसो फार्स्ट मोनसे प्रेस मिट लादों जों सिगां बिदि
नांगौथि जागोन सानाखैमोन आरो जोंनि गावबागाव जों गावनो बेरायो गावनो फैसा खांलायनानै जोङो ससियेल वर्कबो खालामो चेरिटि इभेन्ट्सफोरबो खालामो प्लान्टेसन खालामो जों माब्लाबाबो सोरनिबा मेगनावहाय बिदि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन सानाखैमोन दा जिहेतु बिदि इन्सिडेन्ट जाबाय स' जोंबो सानो आरोखि जोंनाबो मोनसे सम सफैबाय जेराव जों पाब्लिकआबो नुनांसिगौ थ' जों मावलांबाय थागोन जि मावनांगौ जायफोरा बिदि बदनाम खालामो बिसोरखौ मा बुंनो सानो मा खावलायनो सानो जों जेबो खावलायनांगौ गैया बिसोरो बुजियाखै खोमा खोथाफोरखौहाय जों मा मावदों मा मावाखै जास्ट रिकुवेस्ट खालामो जोंल' नङा जों बायदि आरो बेलेग एस'सियेसनफोर इन्डिभिजुवेलफोर दङ जाय मावनो नागिरगासिनो दं ना दा सासे सानैनि थाखायहाय सोरबा जोंखौ गाज्रि बुंबा जों गाज्रि जाया ना गोबां राइडार्स नोंथांमोननि एस'सियेसन दं लोब्बा गैयालासे गावखौ राइडार होननानै सिनायथि होग्रा गोबां लाइमोनफोर मोजां जाय गावसोर जुदि सानोब्ला राइडार्सफोरजों एस'सियेट जानो सानोब्ला मोजां आरो राइडार्स एक्सुवेलि बुङोब्ला एक्सुवेलि प्रपार डेफिनेसन जोंनि थाखाय बेनो जाहैबाय जोङो सेफटियावहाय जोङो फकास खालामो राइडार हिसाबै जिथु डिसिप्लिनाव थानांगौ ना बाइक सालायनायल' नङा बाइक सालायनायावल' जोङो मोजां सेफटि गियार्स गाननानै थांनायल' नङा एज ए रेसपन्सिबल सिटिजेन जों गावबागाव क्लाबावहाय जोङो बेखौहाय प्रेसार होयो आरोखि जे इच एन्ड एभ्रि मेम्बार अफ आ क्लाब्स जोंनि गावबागाव क्लाबावहाय जायफोर दङ गासैखौबो जों मोनसे डिसिप्लिनावहाय नट अनलि ए राइडार हु फकास अन सेफटि बाट along with that बी ए रेसपन्सिबल सिटिजेन ना समाजावहाय जेनेबा बेरायलाय नों एनि इभेन्ट एटेन्ड खालाम मानसिफोरजों माबोरै रायज्लायनांगौ मानांगौ ना माबोरै बेबहार खालामनांगौ जों बेखौबो एक्सुवेलि जोंनि क्लाबनि आन्डारावहाय जों डिसिप्लिन लाबोनो नाजायो आरोखि आरोबो जालांगासिनो दङ सोरबा जुदि गोदान बिदि इन्ट्रेस्टेडब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन जोङो दङ जों हेल्प खालामगोन सोरबा गोदान क्लाब दानोबाबो जों हेल्प खालामगोन जोंजोंहाय एस'सियेट जानोबाबो जोङो हेल्प खालामगोन आरो स' जोङो नुनो मोनो जे गोबां बिदि क्लाबफोरनिया राइडार हिसाबै हिन्जावसाफोरखौ ओंखारनाय नुनो मोनो खिन्थु बड'लनि हिसाबै जोङो माखासे क्लाबफोर नुनाय जायाखै स' बिथांमोना मानो फैयाखै आरो सेफटि फिल खालामा नामा मा बुंगोन सेफटिया जोंनि प्रायरिटि गावबागाव इन्डिभिजुवेल सेफटि एन्ड सेफटि फर उइमेना जोंनि प्रायरिटिखा जेराव जों इभेन्ट खुङो बे इभेन्टआवबो जों सेपारेटलि जों उइमेननि थाखायहाय प्रपार मोनसे डिमार्केट खालामनानै दोनो बिसोरनि थाखाय एक्सट्रा टयलेट लेट्रिन बाथरुम गासै एक्सट्रा होजोबो गाननाय जोमनायजों लोगोसे बिसोर जुदि दख'ना गाननो लुबैदोंब्ला जों इनफेक्ट थांनाय बोसोरनै बोसोरथाम जाबाय जायफोरा एंकरिं खालामो जों लेडिसफोरखौ एनकारेज खालामो दख'ना गाननानै जेसेबां हायो फंसे फंनै बर' सोदोबबो फोरोंनानै जोङो एनाउन्स खालामनो होयो बेजों लोगोसे जोंनि मेल राइडार्स जिथु जोङो हौवाफोर जोंनि पिकआपआनो थांनाय 6-7 बोसोरावसो जाखादों आरो दा बर' हिन्जावसा गथ'फोर गैया नङा दङ लासै लासै ओंखारबोगासिनो दङ जों जेब्लायबो बिसोरखौ एनकारेज खालामो आरो इनफेक्ट लास्ट जिथु इभेन्ट जादोंमोन 5th एडिसन थांनाय आइफुएलआव जिथु जादोंमोन गल्डेन लेंगुवेज मटरसाइकेल क्लाबा जिथु अर्गानाइज खालामदोंमोन हस्ट खालामदोंमोन बेयावथ' जोङो गैयाब्लाबो फार्स्ट टाइम रेकर्ड मोनदों 37 फिमेल राइडार्स फैदों आरो बे जोंनि बर'ल' नङा मेघालयनिफ्रायबो फैदों ओमफ्राय अरुणाचलनिफ्राय फैदों सिक्किमनिफ्राय फैदों भुटाननिफ्रायबो फैदोंमोन स' बे एनभाइरनमेन्ट सम नांगोन आरोखि ना सम नांगोन माबाबाय थानो नोंथांमोन मिडिया हाउसनि जाखिनि बाहाय सफैदों जोंनि अल बड'लेण्ड राइडार एस'सियेसननि जाखिनि प्रेस मिट जादोंमोन आरो बिथाङा जोंना प्रेसिडेन्ट लिअ'आ जाखिनि ब्रिफिं होबाय नोंथांमोननिसिम आं सानोखि लाइक नोंथांमोना जाखिनि नायगिरिमोन नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जोंनि कनसेप्टखौ मानो होनबा राइडार्स जानोबा जों जेनेबा मा मावबोगासिनो जोंनिफ्राय जेनेबा ससाइटियाव जों मा दान होबोदों मा खालामगासिनो जों मा खालामनो सानदों माने बुंनो थाङोबा आस ए हल मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो सानो जेनेबा जों राइडार हिसाबै बेल' नङा दे मटरसाइकेल क्लाब जइन जाबानो जों राइडार्स जानाय बेल' नङा जोंना बहुतथा रेसपन्सिबिलिटि थायो मानो होनबा जोंखौ नायनानै मानसिफ्रा बिराद फल' खालामो आजिखालि जाखिनि जाफुंसारनाय गथ'फोर दङ बिथांमोना जोंखौ नायनानै बिराद फल' खालामो
दा ओंखायनो जोंनाबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दं माने जों सिटिजेन हिसाबै ना इण्डियानि सिटिजेन हिसाबै दा बेखौनो बुंनो सानो आङो जोंनि मोनफ्रोमबो दा 8टा क्लाबाव 8टा एमसिएसआव बयबो गाव गावनि खामानिखौ मावबोगासिनो ससियेल सार्भिसबो होबोगासिनो दा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो जुरित' थायो जेनेबा जोंखौहाय एखमबा स्पेसियेलि आंखौबो थाङो बिथांमोनखौबो सोरबा जेनेबा जोंखौ जेनेबा कलेजेसफ्राव स्कुल्सफ्राव लेंहरो ना स्पिच होनो थाखाय ओमफ्राय रिसर्स पार्सन हिसाबै जोंखौ लेंहरो जों बाहाय खोन्थाहैयो जेनेबा जोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ जों बाहाय रायलायहैयो जेनेबा गथ'फ्रा जों सेफटिनि थाखाय मा नांगौ जेनेबा हेलमेटआथ' बहुत नेसेसारि आरो जों जुथा गाननानै राइड खालामनांगौ ओमफ्राय नोङो सब समाय गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिनानै लानाया गाहाम मानो होनबा जोंनि मानसिफ्रा आं एखमबा सोङो लोगोफोरखौ जेनेबा गथ'फोरखौ गावनि ब्लाड ग्रुपखौनो मिथिया बे खिन्थु बिराद गोनांथि मानो होनबा बायचान्स जुदि एक्सिडेन्ट जायोबा गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिखानाया बिराद इम्परटेन्ट आरो ओमफ्राय जोङो ट्राफिक रुल्स बेफोरखौ जों फल' खालामनांगौ मानो होनबा ट्राफिक रुल्सआ नोंनिल' नङा मानो होनबा नोंनि उनावबो दि राइडार्स माने गुबुनफोर गारि सालायनानै दं बिथांमोनाबो हेम्पार जाफायो आरो नोंथाङा जुदि ट्राफिक भायलेसन जानानै एक्सिडेन्ट जाबाय बायोबा नोंथांनिल' बियो माबा नङा खहा नङा नोंनि हल फेमिलियाबो खहा जाफालाङो दा ओंखायनो जों इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो बेखौ एखमबा जोङो बेखौ एवेरनेस खालामहैनाय जायो ओमफ्राय जों जेसेबां हायो इन्डिभिजुवेल केपासिटियावबो जोङो बुजायो गथ'फोरखौ जोंनि जायगानि सेंग्राफोरखौबो जों बुजायो ओमफ्राय जों जेनेबा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टजोंबो जोङो नांथाबनानै दङ जेनेबा बिसोरनि रड सेफ्टि उइकआवल' नङा जेनेबा एखमबा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बहुतथा बिसोरो एवेरनेस केम्पेइन खालामो प्रग्राम खालामो दा बेफ्रावबो जों जुरित' थायो ओमफ्राय आरो जोङो जेनेबा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टफोरजोंबो एन्टि ड्राग्स ड्राइभ खालामनाय बेफोरावबो जोङो जुरित' दंजोबो जोंनि जेसेबांखिनि एमसिएस दङ जोङो इन्डिभिजुवेलिबो थाङो क्लाब हिसाबैबो थाङो आरो जोङो बावैसो जोङो अल बड'लेण्ड राइडार हिसाबै जोङो आर्मिफोरजोंबो क'पारेट खालामनानै भिजे दिवास बुस्थुखौ जोङो एवेरनेस खालामदों मानो होनबा जोंनि जायगायाव भिजे दिवासआ माखौ होनो बेखौनो मिथियामोन दा बेफोरखौबो जोङो जुरित' थायो आरो माने जोंना माल्टिफेसेटेड होनजायो आरो ना मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टजों जोङो माने जोङो क'र्डिनेट खालामगासिनो दङ ओमफ्राय जों क'पारेसनबो खालामो प्लास जिखिनि जोङो माने इण्डियानि सिटिजेन हिसाबै बेनि सिटिजेन हिसाबै जोंनि मा दायथ' दङ बे दायथ'खौ जोङो बयनिबो बे जोंनि रेसपन्सिबिलिटि बेखौ जोङो फालिगासिनो दा बेखौल' मिथिजानो लुगैयो मानसिफोरखौ माने एसे एनै फिसा फिसौ क्लिप्सखौ लानानै जे नेगेटिभ कमेन्ट्स होनांगौ बा नेगेटिभ भाइरेल खालामनांगौ बे नङा बे गोनांथि नङा मानो होनबा बुंग्रायाथ' बुंखायो नङा होमबा खिन्थु जों बयबो साइलेन्टलि मावग्रासो जोंथ' बहुद मावबोगासिनो दहाय जेरै प्रेसिडेन्टआ बुंदों रिलिफ केम्प जेनेबा बे होखारजानायफोर इभिक्सन खालामनायफ्राव जों थांदों ब्लाड केम्प खालामबाय थायो जोङो इयारलि खालामो जोङो ओमफ्राय जोङो जेनेबा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसजोंबो जों एभ्रि इयार खालामो बेफोरखौ दा बेफोरखौ जोंखौ नुहुरा लाबासिनो अबेबा एंगोलजों फिसा क्लिप खेबनानै आपल'ड खालामनायखौ जे नोंथांमोना गासिबो गाज्रिजों बेफोर बुंनाया मोजां नङा आरो माने बयखौबो मोनसे कालारजों फुननाया मोजां नङा मानो होनबा जोंहा रेसपन्सिबोल मानसि जोंनाव रेसपन्सिबिलिटि दङ दा जोङो जोंनि रेसपन्सिबिलिटिखौ जिन्दागि नागारनाय नङा ओमफ्राय मटर साइकेल क्लाब हिसाबै बेनोसै जोंहा बाहाय जिखिनि बाहाय नुजाफैनाय दं नोंथांमोना माबाफोर सोंनोबा इन्डिभिजुवेलिबो सोंनो हागोन क्लाबसनि एमसिसफोरनि चिफफोर दं सेक्रेटारिफोर दङ बिसोरनावबो नोंथांमोना सोंनो हागोन आरो माबाफोर बायद लुगैदोंबा एस ए राइडार टुरनि बेलायावहाय नोंथांनि अबे टुरा बेस्ट मोमेन्ट आरो अबे नोंथांनि टुरा वर्स्टमोन बेखौ एसे एक्सपिरियेन्स दंबा रायग्राफोरनो खिन्थाना होनो हागोन नामा? आदसा औ बेस्ट मोमेन्टआ जाहैबाय जों खनसे साथामजों थांदोंमोन आरो फंबाय दङ गल्डेन लेंगुननि सान अफ बड'लेण्ड फंबाय ओमफ्राय सालभेसन जों साथामजों थांदों जों मोनायाव लास्ट सहैदों आरो ओमफ्राय मानसिफ्रा जोंखौ बादा होदों बे समाव मुस्ताङाव थांदोंमोन आरो मोनायाव बे ओरैबायदि जादों माने आंना लाइटबो गैया माबो गैया ओमफ्राय जों ओरैबायदि सालायलांदों माने बेनो आरो ना राइडआव ब्रादारहुड होननाया जोंनाव दङ बाहाय मोनसे एक्सपिरियेन्सआ फैदों आरो मानो होनबा जों साथामजों बेनाल' बाइक मोजां बे थांगोरनाय बिदि नङा आरो जों माहायबा राइड थाङोबा जों ज' थाङो ज' सहैगोन बिदि नों बेखौ गालांनाय बाइक गाज्रि गालांगोन बेफोरबायदि गैया आरो दा बेफोरबायदि एक्सपिरियेन्सआ जोंखौ मोनसे मेहसुस खालामहोयो आरो ना मोनसे फिलिंसआव फैयो कि देयर इज ए ब्रादारहुड बे बुस्थुआ जोंनि राइडाराव कमिउनिटियाव दङ आरो ओमफ्राय बावाखै दाख्लैसो जेनेबा आङो मानाङाव थांदों हारसिङैनो मोनसे आलदा एक्सपिरियेन्स नालाय माने हारसिं थांनाया आलदा एक्सपिरियेन्स ग्रुपआव थांनाया आलदा एक्सपिरियेन्स जायो नालाय बाहायथ' मानाङाव थांनायाव जेनेबा आं हारसिङै थांदोंमोन बेनिफ्राय हारसिं थांदों आरो ओमफ्राय
जिखुनु बे एक्सपिरियेन्सआ आलादा आरो बेखौ बुंनो थाङोबा बिराद गोलाव जागोन लेन्डि वर्स्टआथ' माने वर्स्ट होनायथ' गैया मानो होनबा राइडिंआथ' जोंनि पेशनसो नालाय जों मटरसाइकेल क्लाबखौ माने जोंनि पेशना राइडिं नालाय नंखायनो जों एमसिएसआव हाबनाय जादों बा एमसिएसखौ फर्मेसन खालामनाय जायो जोंनि पेशनसो नालाय बाहाय नों बाइकआव जिरायनाय लोगो लोगो जोंना बाहाय माने वर्स्ट होननायानो गैखाया आरो जिरायनो मोनबानो जोंना सान्थिसो हेभेनाव थांनायफोरबायदि मेजर जेबो इनसिडेन्टफोरथ' जायाखै इन्सिडेन्टसा बहुतबार जादों जोङो सिगाङाव धरानाव मोनसे थांदोंमोन जों 2021आव बे नेपालावनो बेबो बाहाय जोङो 18 जन थांदोंमोन लाइन ओमफ्राय बाहाय ओरैबायदि जालांदों जोङो क'क्राझारनिफ्राय धारानसिम वेरेल्स लाइक 12 आवार्स 14 आवार्स लानांगौमोन बाहाय जों 21 आवार्स लानाय जादों मानो होनबा जोङो मालाबाबो प्रेडिक्ट खालामनो हाया मेसिन बुस्थुखौ मानसिखौनो जों प्रेडिक्ट खालामनो हाया थेवबो जोंना ब्रादारहुड दं नालाय बाहाय खिन्थु जोङो बाइकआ ओरैबायदि ब्रेकडाउन जालांदों सासे राइडारना माने जों नेयै थांबाय थानांदों आरो खिन्थु ओरैबायदि हेल्पफुल जों बेनिफ्राय थांनानै सिलिगुरियाव ब्रेकडाउन जादों खिन्थु सिलिगुरियावबो जोंनि माखासे मटरसाइकेल क्लाब्सफोरखौ फन हरनानै बिसोर फैदों जोंखौ हेल्प होदों आरो थांबाय नेपालाव जेब्ला हाबो आरो नेपालाव ब्रेकडाउन जादों खिन्थु नेपालावबो जों बिसोरनि मटरसाइकेल क्लाबनि राइडार्सफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामबाय बिसोर फैबाय हेल्प होबाय बिदिनो नेयै थांनानै बे सबसे लेन्डिसिन जाहैबाय आरो बे खाथि কিন্তু বিরাট লেন্ডি जादों आरो बे बुस्थुआ राइडा ফার্স্ট অফ অল সবাইকে নমস্কাৰ আমাৰ আব্ৰাৰ প্ৰেচিডেণ্ট এক্সিকিউটিভ মেম্বাৰ্ছ আৰু ক্লাবৰ সদস্য আৰু আমাৰ আপোনাৰ সাংবাদিক দাদাসকল আমাৰ যোনটো টপিক লৈ যোনটো আমাৰ আজিৰ প্ৰেছ মিটটো সেইটো হ'ল আপোনাৰ এটা সৰু ক্লিপত যোনটো অলপ মানে বিবাদ টাইপ হৈছিল ভাল বেয়া তো সেইটো যাতে মানে যোনটো আমাৰ ভুল বুজাবুজি সেইটো যাতে ক্লিয়াৰ হয় আৰু আগন্তুক দিনত যাতে সেইটো কেতিয়াও নহয় আৰু মানে যোনটো আমাৰ যোনটো কনচেপ্ট এজ এ ৰাইডাৰ সেইটো আমাৰ সদায় মানে আদৰ্শ আৰু ডিচিপ্লিন আৰু ৱেল মেইনটেইন তো আমি সেইখিনি ডিচিপ্লিনে আমি যাতে আগবাঢ়ি যাওঁ সেইখিনি আৰু বাকী বিশেষ একো নকওঁ আমাৰ দাদাই চবখিনি কৈছে প্ৰেচিডেণ্ট দাদাই তো বাকী মোৰ ক'ব লগা একো নাই এইখিনি কিছুমান ব্যক্তিসকলে ছ'চিয়েল মিডিয়াত বেলেগ ধৰণৰ টপিকটো লৈ যাব বিচাৰে তেওঁলোকক কি আগবাঢ়িব ভাবে মানে মই তেখেতসকলক এটাই অনুৰোধ জনাম যে যিকোনো বস্তু আগ পাছ নজনাকৈ মানে খালি কমেণ্ট কৰিলে নহয় মানে ঘূৰি আৰু যোনটো মানে কথা যোনটো গুৰুত্ব বা যোনটো তাৰ মেইন কি হৈছে কি হোৱা নাই চব আতি গুৰি জানিহে কথাখিনি ক'লে ভাল হয় কাৰণ কোৱাটো বহুত কথা কোৱা যায় কিন্তু তাৰ ফল কি আহে সেইটোহে মেইন তো সেইকাৰণে মই চবকে অনুৰোধ জনাম যে চবে ভালকৈ বস্তুখিনি জানি শুনি বুজিহে কমেণ্ট বা কিবা এটা আগবাঢ়ক সেইখিনি আৰু